खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 जुन 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोजोननाय गैयै जागोन गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन देहाया मोजाङै थानाय नङा सोरनिबा सायाव रागा जोंफ्रांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा खहा जानो हागौ बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा साननाया फेलें जागोन गोसोखौ हमथानाया गाहाम वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन साननायफोरा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब मावनांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा खहा जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोमजानाय मोनगोन फरायसाफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुननि गोसोखौबो बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआव जोबोर रमान्टिक जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन जेरावखि थाङा माने जाफुंगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा बहाबा दावबायहैयोब्ला गोबां खहा जागोन दिनै जेरावबो थांथ'यैआनो गाहाम गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननाया फेलें जागोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन सुथुरा बांगोन सोरबा लोगोआ एना एनि जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि जिंगाया बांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन अदेबानि बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन समाजाव मान मोनगोन गुबुनखौ बारा दाफोथाय तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथि बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गुबुनखौ गोरलैयैनो फोथायनाया
गाहाम जानाय नङा। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। गोसोखौ उरां फारां मोनगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर गुलुं गुजुं साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोआ दरसि दरसि जागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा एना एनि जागोन। नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया अदेबानि मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबाया खहा खालामनो नाजागोन। सांग्रां थानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बहानिफ्रायबा हरखाबै गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंहोनो हागोन। बयजोंबो बाख्नायजागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।